हाय लोगोफोर गुड इभिनिं ओमफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ जोंबो ओरैनो जानला मोनलानि गेजेराव मोजां दङ बोथोरा नोंथांमोनाथ' मिथिखायोना जोबोद गुसु ओमफ्राय नै जोंहा सासे मैया माबायाव थांदोंमोन ना मालायहाय मा होनो आइफवालियाव थांदोंमोन ना ओमफ्राय भिडिअ बानायना लाबोदोंमोन ओमफ्राय गावखौथ' दिन्थिहोखाया ओमफ्राय है मैखोम र' ओमफ्राय गावखौथ' दिन्थिहोखाया नालाय ओमफ्राय साइलेन्ट खालामजोब्बाय ओमफ्राय गावखौ दानहोजोब्बाय ओमफ्राय नै थेवबो आङो साइडआव फट' फिसा होना होबाय ब्लगार गोदान मोनबाय थेवबो गावनि महरखौ दिन्थिया आरो ब्लगारा एखे होहोथारा गावखौ दानहोजोब्बाय बेनिफ्राय थेवबो आङो साइडआव फिसा होना होबाय ओरैबायदि गान दामनाय ओरैबायदि गोसा गोसा मिउजिक दामनाय उफारनि सायाव उफार दामनाय होननानै बिखामाव बुंलायनाय ओमफ्राय जि मोजां मोजांमोनबो दंमोन गानाबो ओमफ्राय गोदोनि बर' गान दामनाय जा मोजां मोजां खाथारमोन आरोखि ओमफ्राय दा मा खालायबावनो नङाबा आरो जारला जालायगोन ना भिडिअ दानफिननांबा बेनिखायनो आङो दा साइलेन्ट खालामनानैहाय बेबायदि खालामबाय आरो बिथाङा बेरायहैनानै बिथाङा खेबनानै लाबोनो थिननायखाय लाबोदोंमोन ओमफ्राय गावखौनो होहोथारा आरोखि आरो गावखौ माबाखौनो दानहोजोब्बाय गावबो दंमोन ओमफ्राय दानबाय माथो खालायनो ओमफ्राय साइडआव फट' फिसा होना होथारबावबाय आं होहोआ नालाय माथो गाव खेबना लाबोदोंमोन आयु दाथ' माखासे बेकग्राउन्ड मिउजिकसो सोनांसिगोन बेसेबा गोलाव मा खालायनो दे जा गोलाव खामानि ओरैबो ओमफ्राय आङो दा माखासे दानजोब्बाय दा बे दानै नै एसे थेवबो गोलाव दंथारबावोसो नै एखेबारे नुवाखै आंनि ब्लगार गोदाना साइडआव मिनिलायनाय फट' फिसा होनानै होजाबाय माबायदि नै ब्लगार गोदाना एखेबारे खाथियावथ' थांखाया नालाय जुम खालाम खेबजोबनायसो मालाय एखेबारे खाथियाव थांखाया मालाबाबो जुम खालाम खेबजोबनाय मानसिया ओरैबायदि बेरायनानै आरो गुसुआबो ओरैबायदि गुसुखामोननो खोमसि मैयाथ' जा खुवा खुदोंमोन ना दै सेराव ना ओरैबायदि गोजांखादों जाहैदों आसोला नुवाखै माबायदि खाथियाव थाङा बेसेबा गोजाननिफ्राय जुम खालामसो खेबजोबबावनाय नुवाखै नों माबायदि आं माखासे बख' बेकग्राउन्ड सोनोसै माखासे बख' रायलायलांसै दा
गोजाननिफ्राय जुम खालाम खेबखो ना माखो गावसो मिथिसिगौ ना गिदिं गिदिं खेबबाय थाखो एखेबारे जायगायाबो गुवार नालाय नै एखेबारे मालाय जायगाया नै ओरैहाय फारसेहाय जाब्रां दालां दङ नै गथ'फोरा हिवा लागाम गेलेलायगासिनो दङ खोमसि नुदोंना लोगोफोर मैयाथ' जि खुवा खुदोंमोन ना नै एखेबारे ओरै खोला फारसेजों आगदा फारसे ओरै दा गोग्लैबाय आरो माबा सानजा मोखां जायोबा बेजोंहाय नै जाब्रां दालाङा नै ओमफ्राय बेनि साहाजोंनो ओमफ्राय पिकनिक जाग्रा बैग्रिबारिया आइफवालि पिकनिक जाग्रा बैग्रिबारिया ओरै माबा जायोबा आरो आगसिजों गोलैलायबाय आरो सानजा फारसे मोखां जायोबा सानजा साहा ना मा होननांगौ बेखौ आं बारा मिथिलाङाहाय ओरैबायदि हेवा लागाम गेलेलायनाय माबाथारदों आरो नै एखेबारे नै दालाङाबो ओरैबायदि गोलावखाना एखे नै माबायाव ओमफ्राय दैयाव दालां दैनि औवानि दालां होनाय नै हारसा बर' जोबनो गैयै मानसि आरोखि नुवाखै नोङो ओरैबायदि मोजां नुखादों जायगायालाय थांनायाथ' जायासै नै सासेखौ लानानै थांनोनो दिगदार जायो नालाय जोंहा एखेबारे ओंखायनो एखमबा माबा बिफा थांबासो थांनाय जायोना ओरैनो नङाबा थांनायाबो जायाना जोंहा बेबायदि जायो आइफवालि पिकनिक स्पटआव सोर आंनि लोगोफ्रा थांखो सोर थाङाखै अननानै सोरबाफोर थांदोंबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो आरो थांनायाथ' जायासै जोंहाथ' उनफोराव माबोरै जायो एसे गेजेर नाङोबा जानुवारि गेजेर नाङोबा माबोरै जायो थांनाय जायो ना थांनाय जाला जोंहा दाखालि बोसोर गोदानावनो जेरावबो थांनाय जाखायासै बिदिनो जोंनि खाथियावनो साइडआवनो दंखायो नालाय बेयावनो थांलाबायबाय जोङो दाउखिपारावनोहाय खौरां दाउखिपारावसो थांलाबायदों जों दा बेहायथ' थांनाय जायासै एसे गेजेर नाङोबा बोरैबाबा लोगो दिगि लिङोबा थांनायबो जाहैनो हागौ दाथ' आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जाला बेखिनियाव दोनसै बाय बाय।